खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएमसि राव चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। जोंनि स्टुडिअ दंफैयो महिमा ब्रह्म मादै बिथाङा माने माबा मोनसे दुखु लानानै जोंनि स्टुडिअसिम फैदों। दा जों रेकर्ड खालामदों फुंबिलि समावनो 24 मार्चनि 2021 मायथाइनि दा रेकर्ड खालामदों 9टा बाजियाव फुंनि 9टा बाजियाव। मादै जोंनि स्टुडिअ फैनो गोनां मानि थाखाय जाखो? नैबे आंनि बिहामजो गोमानायलाय आं बेनि थाखाय फैनाय जादों। दा गोमानाय खारनाथ' आं मा जालायखो जालायनायाबा आंहानि बिहामजोजों आरो फिसालाजों आंथ' मिथिया। दा मिथिनाय खारना आङो बिहामजोखौ नांफिनगौ नांफिननायनि थाखाय दा आं बेहाय फैनाय जादों आरो। बबे गामिनि मादै नों? बबे जायगानि? आङो फाथाबारिनि। गामि ना एरिया बेलाय? एरियाया फाथाबारि ओमफ्राय गामिनिया माइनावपारा। आच्छा चिरां डिस्ट्रिक्टनि माइनावपारा ओमफ्राय ओमफ्राय मोनसे फाथाबारि। फाथाबारि एरियाया। आच्छा ओमफ्राय बिहामजोनि मुङा मा मादै? सनिमा ब्रह्म। सनिमा ब्रह्म। औ। ओमफ्राय फिसाज्लानि नामा? फिसालानि नामा अनसुला ब्रह्म। अनसुला ब्रह्म। औ। बेसेबांसो गोबाव जाखोमोन बिसोरो हाबा जानाया? हाबा जानायाथ' गथ'आ बोसोरब्रैयाव हाबबाय दा। गथ'बो दङ? औ हौवासा दङ। ओमफ्राय नों एसेबो मिथियाखै नामा माबोरै जादों? बोरै मिथिनो बिसोरो बेंगालराव मावनो थांबाय। ओमफ्राय दाथ' बे हौवा मोजां मोननायजोंनो खारफालांखोना ना माखो जोंथ' मिथिला। ओमफ्राय दा मादैया मा लुबैयो जोंनि स्टुडिअ फैनायनि थांखिखौ उद्देশ্যखौ मोनजागोन? थांखिया बेनो जाहैबाय आंहानि बिहामजोखौ आं नांफिनगौ। नोंनि बिहामजोखौ नोंनो डाइरेक्टलि नांफिनगौ बेल' आरो खोथाया? नांफिनगौ औ। अके बिनि थाखायनो नों फैदों आरोना? फैदों औ। स' रायजो राजाफोर नैबे मादैनि मुङा जाबाय महिमा ब्रह्म आरो बिथांनि गामिया जाबाय माइनावपारा आरो एरियाखौ बुंदों फाथाबारा नङा होमबा? फाथाबारि आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्टनिनो बेंटल साइडथिंजायनि। बिथांनि फिसाज्लानि मुङा जाबाय अनसुला ब्रह्म आरो बिहामजोनि मुङा जाबाय सनिमा ब्रह्म होनना बुंदों। सनिमा ब्रह्मआ थांनाय रबिबार खालि एबा 21 मार्च 2021 मायथाइनि मोनाबिलिनि 7टा बाजिनिफ्राय गोमाना दङ। दा बिथांनि माने बिखुनजो एबा नैबे मादैया फैनानै जोंनियाव रिपर्ट खालामफैदों कि गोमादों होननानै। स' बिथाङा जेरावखि थाया मानो बे मादैजों फैफिनो रायज्लायफैफिनो। जुदि बिथांनि फिसाज्लाखौ मोजां मोनलाब्ला डाइरेक्टलि मादैनि सिगाङाव बा फिसाज्लानि सिगाङाव बुंनाया गाहाम, मिलायलायहोफैनाया गाहाम। मानो होनबा दाबसे जायगायाव थांनानै बेबायदि गोमानाय बा बबावबा थांदोंब्ला बे बिराद गोरोन्थि जादों। बेनिखायनो बेखौ आर'ज लानानै बे भिडिअनि दारै नोंथांनिसिम मोनथिहरनो नागिरदों। नोंथाङा जुदि जोंनि चेनेलखौ नायदोंब्ला बे मादैजों रायज्लायहरो, जों स्क्रिनाव नाम्बारखौ होगोन आरो बिथांनि फिसाज्लाजों रायज्लायहरो। जुदि नाङाब्लाबो जेबो नङा, नैबे मादैया माने एसेबां जबरदस्ति खालामा। नाङाब्लाबो नाङा होननानै थांनाया बेलेग खोथा, बाट स्ट्रेटै थांनाया बेलेग। बिराद माने गाज्रि जायो, गोरोन्थि जायो बिदिया। माने डाइरेक्ट बुंनानै क्लियार खालामनानै थांनाया गोबां माने बिसाबो रिक्स थायो जे गोजान जायगायाव थांदों। बेहाबो गावनि बिहामजोखौ फिसाजो बायदि असे साननानै लाबाय आरो दा गावनि फिसाजोखौ बेबायदि आलाय सिलाय बहाबा गोमानाय बायदि जायोब्ला बेहाबो एसे साननो गोनां बाथ्रा गावनि फिसाजोखौ, नङा होमबा? स' बिनि थाखायनो बिथाङा जोंनि स्टुडिअसिम फैदों बेसेबांबा गोजाननिफ्राय। स' बिनिखायनो जुदि सनिमा ब्रह्म बे बिनानावा जुदि बहाबा दङब्ला, जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला अननानै नैबे मादैनिसिम कल खालामहर आरो लोगोसे बिथांनि फिसाज्लानिसिम कल खालामहर, जोंनिसिमबो कल खालामहरनो हागोन। जोंनि नाम्बार जाबाय 7740039057। पाब्लिकनिफ्राय जोंना मदद लुबैनाया बेनो कि जेसेबांखिनि हायो बे भिडिअखौ अननानै वाट्सएप फेसबुकफ्राव सेयार खालामना हो, जाहाथे बिथांखौ जुदि नोंथांमोना नुदोंब्ला अननानै खोन्थाहरो। माने क्लियारिफाइ थानाया बेयाव जे मोनथिबानो जे बेखौ थांनानै बुना लायगोन बिदि नङा। जास्ट बिथांजों रायज्लायगोन फेस टु फेस आरो बिनि गेजेराव नांगौ नाङा क्लियार मोजां खालामनानै थानाया गाहाम आरोना। जुदि नांलायाबा माने जाय हिनजावखौ गोसथोदों बा हाबा जादों बे हिनजावखौ जुदि नांलाबा, बा जाय हौवाखौ गोसथोदों मोजां मोनदों हाबा जादों बै हौवाखौ नांलाबा फाथैलाय बिसिनायनि मोनसे सोदोब दङ बा डाइभर्स होननाय मोनसे सोदोब दङ। स' बेखौ नोंथांमोना फालन खालामलाङा आरोना। डाइरेक्टलि थांबाय आरो सोरबा हिनजाव नै बिथांनि फिसाज्लाया दा जुदि गुबुन हौवा लाबाथाय फैफिनलायबाय ओरैबायदि, ओमफ्राय आं थानायाव माने हाबा जादों। स' बेफोरबायदि बिराद माने डिस्टार्ब जायो आरो। स' बेनिखायनो गारनानै जुदि थांनोब्ला डाइरेक्ट गारनानै रायज्लायनानै थांनाया गाहाम आरोना। स' बेनि मेसेज जोंनिफ्राय बा नैबे मादैनिफ्राय। आरो नोंथांमोना नुदोंब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय कन्टेक्ट होनाय नाम्बाराव। खुलुमनाय थाबाय। खुलुमनाय थाबाय।